बे जाथाया 8 बोसोर सासे गथ'नि। बे जाब्रथाय जानानै थैबायमोन आरो बे जाब्रथायनि गेजेरजों बिनि मोदोमा जोबोद दुखु मोनदोंमोन आरो सिनस्रियाबो बायदोंमोन, जायनि थाखाय बियो खमायाव गोग्लैबाय आरो दिहुननोबो गोब्राब जाबायमोन। 2 सप्तानि उनाव खमानिफ्राय जेब्ला बे गथ'खौ दिहुनो आरो माखासे हांखोफोरखौ नुनानै बिनि बिमा आरो डक्टरफ्रा जोबोद सोमोनाङो। बे जाथाया लण्डन बिथलनि, जाय गथ'नि बैसोआ 8 बोसोरमोन। बे मोनसे खृष्टान न'खराव जोनोम जादोंमोन। बिनि बिफाया एन्डि आरो बिमानि मुङा जुलिमोन। बिसोर सानैबो गासैखौबो इसोरनि खाथियाव गथायजोबोमोन। बे समा जेब्ला 1997 मायथाइनि गोलोम बोथोरनि सममोन। बिसोर जुलि आरो एन्डिया जेब्ला गोथार सान्दियाव गिर्जायाव गावसोरनि कारजों थांदोंमोन आरो जेब्ला बिसोर गिर्जा जोबनानै न' फारसे गावसोरनि कारजों लामा फारसे फैगासिनो दंमोन, बे समावनो लामा गेजेराव गंसे एम्बुलेन्सजों बिसोरो सौग्रावलायो। बे सौग्रावनायजों बिसोरनि कारा थेर बेथेर जायो। दुखु गोनां बाथ्रा, एन्डिया जायगायावनो जाब्रथायनि गेजेरजों थैनो गोनां जायो आरो बिनि बिसि जुलि गोबांथार दुखु मोननाय जायो। बिनि फिसाज्लायाबो गारि सिङावनो जोबोद थै गबाय थायो। बिसोरखौ गारि सिंनिफ्राय दिहुननो थाखाय दसे उनाव माखासे दोलोफ्रा बे जायगायाव फैयो आरो जुलिखौ बिसोरो गारिनिफ्राय दिहुनो आरो बासायनो हायो, नाथाय फिसाय इन्दिखौ बासायनो हायाखिसै, मानोना जाब्रथायनि गेजेरजोंनो बे थैनो गोनां जायो। नाथाय बासायग्रा दोलोफ्रा इन्दि आरो जुलिखौ आरो 8 बोसोरनि गथ'खौ कारनिफ्राय लोगोसे दिहुननो नाजायो। लण्डन बिथलखौ बिमाया बासायग्रा दोलोनो फोरमायो आरो बिनि फिसाज्लाया लण्डन बिथला गारि सिङावनो दं होननानै बियो फोरमायो। बेखौ गोख्रैनो गारि सिंनिफ्राय दिहुननो थाखाय बिमाया गले गले खावलायो। गारिनिफ्राय बाहेरायाव बिसोरो थेर बेथेर जानाय बायफ्लायनायफोरखौ नुनो मोन्दोंमोन। अब्ला बिनिफ्राय साननो हायो, बे बाहेरायाव बे गथ'आ गारि सिङाव थानो हागौ एबा बाहेरायाव थानो हागौ। बासायग्रा दोलोफ्रा गथ'खौ नायगिरनो हमो। उनाव गारि दोलो बे गारिनिफ्राय उनफारसे गथ'नि मोदोमखौ मोनो आरो गारिनिफ्राय गथ'नि मोदोमखौबो दिहुननो हायो। जेब्ला बेखौ लण्डननि गारियाव दिखांना लाङो आरो लण्डननि गारिनिफ्राय बोख्लायो बियो, अब्ला हां गैलामोन, जायनि थाखाय बे गथ'खौ इमारजेन्सि सिपिआर होनो गोनां जायो। बिनि उनावनो बे गथ'आ लासैनो जिउ फैफिनो। बिनि बिमाया फोरमायो, बे गथ'नि जिउआ जोबोद गिथाव बाथाव जाबायमोन, थांनानै थागोन ना बेखौ बुंस'नो हालामोन, मानोना मोनसे समावनो सानै मानसिया जिउ गोमानांदोंमोन, गिबियै गावनि फिसाय आरो बिनि उनाव 8 बोसोरनि गथ'। आरो बे गथ'आ थैनाय थानाय गेजेरजों जुजिनांदोंमोन। बासायग्रा दोलोआ बे गथ'खौ थांखांफिननाय नुयो आरो मोनसे केर'लिना मेडिकेल हस्पिटालाव एबा मेडिकेल सेन्टाराव गोख्रै लाना थाङो। बिसोरो फोरमायदो, बे गथ'आ थैबायमोन आरो नैथि थांखांफिनबाय। बिसोर मेडिकेल सेन्टाराव एडमिसन खालामो। जेब्ला मेडिकेल सेन्टाराव एडमिसन खालामो, अब्ला डक्टरा बुङो, बेखौ बासायनो हानाय नंलिया, मानोना बे गथ'आ जाब्रथायजों बिनि सिनस्रिया जोबोद दुखु मोनबाय आरो बायफ्लेजोब्बाय आरो गोबां थैबो गबाय। बेनिखायनो बे गथ'खौ बासायनो हानांगौआ जोबोद गोब्राब जागोन। डक्टरा बे गथ'नि बिमा जुलिनो फोरमायो, जुदि बे गथ'आ थांनानै थायोब्लाबो आगोलनि गथ' बादि जानाय नंला। बे गथ'नि साननाय बुंनाय गासैबो गोरलै गथ'नि बायदि जासिगोन आरो देरब्लाबो बिनि गियाना बारायनाय नङा आरो 8 बोसोरनि गथ' बायदिनो बे थागोन, मानोना खारनाय बारनाय जानाय लोंनायाबो बे रोंनाय नंला, जायनि थाखाय बिनि सिनस्रियाबो गोबां दुखु मोननाय जादों आरो गुबुन गथ'फोर बायदि बे जानाय नंला। जेब्ला जुलिया बे बाथ्राखौ डक्टरनिफ्राय खोनायो, अब्ला जोबोरै निरासा जायो आरो राहा गैयै बायदि जायो। बेयो मोदै रुथुथु गाबनो हमो आरो बियो सानो, इसोरा जोंखौ मानो नायहराखै? इसोरा जोंजों गैया नामा? जुलिया गावनि फिसाय इन्दि थैनायनि थाखायबो इसोरनाव बे बोराबो, मानोना इसोरा गावनि फिसाय आरो गथ'खौ बासायाखिसै। आरो गोसो गोसो बियो इसोरनाव सोङो, मानो इसोरा गावनि फिसाय आरो फिसाखौ बासायनो आरफ'फोरखौ थिनहराखैमोन? जुलिया थाद'जासे इसोरनाव आरोबाव गाबनो हमो गावनि फिसायनि थाखाय आरो गावनि फिसायनि थैनायनि थाखाय। नाथाय बिनि फिसाया जाब्रबथाय जानायावनो जायगायावनो थैखायो। बेनिखायनो बे थैखानायखौ बे जेबो खालामनो हायाखिसै। बिनि उनाव बे गावनि गथ'नि थाखाय थाद'लासे इसोरनाव आर'ज गाबफिननो हमो आरो इसोरनि खाथियाव खुग्लुबनानै बियो, जाहाथे इसोरा गावनि गथ'खौ मोजां खालामो। बिनि फिसाज्लायाबो जेब्ला दुखु मोनदोंमोन आरो बे जाब्रबथायनि गेजेरजों गोबां दुखुनि गेजेरजों आरो बेनिखायनो बियो गथ'आ खमायाव थानांबाय आरो बेखौ बायजोआव लाबोनो गोब्राबथार जाबाय। डक्टरफ्रा गोबां ट्रिटमेन्ट खालामगासिनो दंमोन। डक्टरफ्रा जोबोद नाजागासिनो दं, जाहाथे बे गथ'खौ मोजाङाव लाबोनो हायो आरो बासायनो हायो। गासै डक्टरफ्रा ज' जानानै बिथरखौ बासायनो थाखाय गोबां नाजादों आरो 2 सप्तानि उनाव बिथरखौ खमानिफ्राय बायजोआव दिहुनो आरो गासैखौबो बिसोर मोजां नुनो मोनो। डक्टरा नैथिबार आनजाद नायनानै सोमोनाङो, मानोना बियो खर'आवबो दुखु मोनदोंमोन। बेबो मोजां जायो। जुलि गावनि फिसाखौ मोनफिननानै एबा थांखांफिननायखौ नुनानै जोबोद खुसि जायो। नाथाय अब्लाबो जुलिया गिनाय दं गावनि फिसाखौ लानानै। जेब्ला बियो मोनथिगोन गावनि बिफाया थैबाय होननानै, बेबो दुखु मोनगोन। जेब्ला जुलिया गावनि फिसाज्लानाव सोङो, "नोंनि बिफाया बबाव दं?" अब्ला फिसाज्लाया फिनो, "औ, आं मिथिगौ, आं आफाखौ सोरगोआव नुनो मोनदों।" बे बाथ्राखौ फिसाज्लानिफ्राय खोनानानै बिमाया जोबोद सोमोनाङो। जेब्ला बियो खमायाव थायो, अब्ला बिनि जिउखौ सोरगोआव लानानै थांदोंमोन। बै जायगायाव गोबां मानसिफोर आरो सोरगोनि आत्माफोरखौ आरो जिसुआबो लोगोसे दङमोन। बेजों लोगोसे बिफा थैनायखौ बे बियो लोगो मोनहैदोंमोन, जाय बियो बिमानो बेखौ फोरमायो। जेब्ला गावनि जिउखौ सोरगोआव लाना थाङो, बिफाखौ सोरगोआव नुनो मोनदों, जाय जाब्रबथायनि गेजेरजों थैनो गोनां जाबायमोन, आरो सोरगोआव गावनि बिफानि लोगोफोरखौ नुनो मोनदों, बिसोर अखाफोर दानसेनि सिगां जायफ्रा आगोलावनो थैनानै थांबायमोन। आरो जुलिया गावनि गथ' सानै थैबायमोन, जाय जुलि सानैनि गथ'फोरखौबो बियो नुनो मोनहैदों, जायफ्रा बिथल जोनोम जानायनि सिगां गथ'फ्रा जोनोमनि उनाव थैना थांदोंमोन। गासै बाथ्राफोरखौ खोनानानै बियो बिमाया जोबोद सोमोनाङो, मानोना बिथला सोरगोआव गावनि बिदा बिब'खौबो नुनो मोनहैदों, मानोना बिथल जोनोमनि सिगाङावनो बिदा बिब'आ बियो जोनोमावनो थैखादों। बिनि सोमोन्दै बिमानो बिथला खोन्थाजोबो। जाय बिदा बिब'खौ सोरगोआव लोगो मोनहैदोंमोन, बिमा जुलिया बे बाथ्राखौ खोनानानै सोमोनाङो, मानोना बिसोरखौ जोनोम होनायनि सिगांनो बिसोर जोनोमावनो थैखादों। बिमाया फिसाज्लानो माब्लाबाबो बिनि सोमोन्दै फोरमायाखैमोन। नाथाय बिनि उनाव बियो फिसाज्ला बिथलनि बाथ्राखौ फोथायनो हमो, मानोना खमानिफ्राय सोमोनांथाव महिमानो बिथलखौ गोथाङै मोनफिननो हादों। आरो बिमायाबो बुंनो हमो, बिथला सोरगोआव बिफाखौ लोगो मोनहैदों आरो बिदा बिब'खौबो लोगो मोनहैदों। बेयो थारैनो सैथो आरो सोमोनांथाव। बिथला फोरमायो, जेब्ला खेबथाम थैयो, अब्ला गावनि जिउखौ सोरगोआव लानानै थांदों आरो बियो सोरगोआव जिसुखौ लोगो मोनहैदों आरो बिनि खाथियाव सौहैदों आरो मोखांजों मोखां जिसुजों लोगो मोनलायदों। जेब्ला जिसुआ मोनसे मिसन बेनो फोरमायो आरो बोसोन होयो, बेखौ नों मावफुंनांगोन। अब्ला बिथलनि खाथियाव फैनानै जिसुआ बुङो, "नोंनि समा जाथ'वाखै फिसा, बेनिखायनो नोङो बुहुमाव थांफिननांगोन आरो नोङो सासे जिसुनि मोजां हाबा मावग्रा जानांगोन आरो नोंनि लोगोफोरनोबो आंनि सोमोन्दै खोन्थानांगोन।" बिनि उनाव इसोरा बिनि जिउखौ बिनि मोदोमाव हरफिनो, मानोना बिथला हस्पिटालाव आइसिइउआव दंमोन, जाय मिसनखौ मावफुंनो थाखाय प्रभु जिसुआ गावनि सोमोनांथाव मावनायजों बिथलनो होयो। आरो लोगोसे बियो इसोरनि बोलोजों, जिसुनि बोलोजों बियो मावगासिनो, आथिखालाव जों नुनो मोन्दों। आरो इसोरनि सोमोनांथाव मावनायजों लोगोफोरनि हेफाजाबनि थाखाय आरो बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय बियो मावसोमगासिनो दं। जायफ्रा गोबां जिंगासिनाय, दुखु जेंनाफोर दं, बिसोरखौ सान्थियाव लाबोगासिनो दं आरो इसोरनियावबो बियो बिनानै होगासिनो दं। बिनि मावनायजों जाफुंहोनो थाखाय इसोरा गावनि हेफाजाब होगासिनो दं आरो इसोरा बेजों लोगोसे थानानै मावगासिनो दं। बिनि हेफाजाब होनायाव गोबां इसोरनि हेफाजाबजों लेंग्रा लेंग्रिफ्रा थाबायदों, खाना खुजाफ्रा नुदों आरो बेबायदि गोबां सोमोनांथावफोर जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बेबायदिनो जेरावबो बे इसोरनि बोलोजों इसोरनि रायजोखौ फोसावगासिनो दं। बिमा जुलियाबो बुंनो हमो, बे इसोरनि मोनसे बाख्नायजाथाव गेदेर बोर। आं फिसाखौ इसोरनि बोरजोंसो मावनाय नुनो मोन्दों। आथिखालाव इसोरा लण्डन मिसननि दारै गावनि हाबाखौ मावनाय आरो हेफाजाब होनायखौ नुनो मोन्दों आरो गोबां सुबुंखौ गोसो सोलायहोदों आरो जिसुनि खाथियाव लाबोदों, जाहाथे गासै सुबुङा फापनिफ्राय गोजानाव थानानै इसोरनि खाथियाव फैयो आरो गोथारै जिउ दायो। जोबनायाव गासैबो जों सानसे सोरगो रायजोआव सहैनो हागोन आरो जयै आवग्रिनो हागोन। गोजोन्थों। इसोरनि थाखाय, बयनिबो थाखाय जोङो इसोरनो आर'ज गाबनि आरो बयनिबो थाखाय, आं नोंथांमोननि थाखायबो आर'ज गाबगोन। गोजोन्थों। आमेन।